रखर थाफ्लि सासोबाय साया मा जानो दिनै आंनि थाफ्लिया दहायनिफ्रायनो जबाय थादों पिताश्रीखौ नेबाय थादों माथो पिताश्रीया दाबो मोनफैला है नेनो बासोबाय आङो जियानो जायामानो आफायाथ' फैखागोन ना दिनै आंहा दख'ना गोदानखौ मोनखागोन दहायनि आफाया दामिनि दख'ना लाबोनांगौमोनलै 20,000-25,000फोरनि अम्बिकिमोननि सिगाङाव लेबेल लेखायगौमोनलै आङो मडेल थाबायना खिन्थिनायगौमोन आरो आंहा अम्बिकिमोननि सिगाङाव दाबा मा दख'ना लाबोमारदों बेसेबां दामिनि दख'ना लाबोदोंबा बैयो पिताश्री नङाना फैनायावनो गोबाव जालांबाय मोनफैमारबायलै आफाया लाबो दख'नाया नायनि फिसा लामायाव नायबाय होनबाय थौ न'आव थौ दा पिताश्री लामायाव नायबालाय मा जायोथाय मा नोङो आंनि थाखाय बै 500-300 दामिनि दख'नासो लाबोदों नामालै बेनिखायनोथ' लामायाव नायनो नागिरनायखाय नोङो लाजिदो आयौ फिसा आंलाय मानो लाजिनो ओमफ्राय मानो दिन्थिनो नागिराखै लाबो आरो बेसेबां दामिनि दख'ना लाबोदों खिन्थानाय 500 दामिनि दख'ना लाबोखैथ' नोङो र'लै फिसा र' दिन्थिनि ओके जल्दी दिखाओ अपन बहुत एक्साइटेड है पिताश्री थैंक यू दख'ना बेसेबा समायनाखा माथो आफा बाट आफा नोंखौ आं दिनै खेबसे खुलुमगोनलै बा आंनि थाखाय एसेबां मोजां दख'ना लाबोदों नोङो पिताश्री दे नोंहा दख'नाखौ नायबाय थादो आंहा न'आव थांसै थिगाय ओइ सारमोन आंखौ एंगारदोलै आङो मालाबाबो बैफोरबायदि खामानि मावला मा बुंबाबो बुजि मोनारा दै आंखौ एंगारदोंलै थानो बासोबाय आङो जेल सिङाव आंलाय दन गोबोरखि दन बे सल'खौ खनैनो आङो सिगाङो गाज्रि खामानि मावोमोन दासो फस्थायनांबाय आंनि बुरै आइया आंखौ बेसेबा अनोमोन थेवब्लाबो आङो बिसोरनि अननायखौ बुजि मोनामोन बेसेबा बाधा होयोमोन आंखौ गाज्रि खामानि मावनाङा होननानै ओइ पुलिस साहाब आंखौ हेंगारदोंलै आंनि गोसोआ सोलायबाय सिगांनि बायदि नंला आंखौ हेंगारनो हानाय जाबाय दे जेलनिफ्राय एसेबां गोबाव सम जाबाय आङो लोंनोबो मोनथाराखै रखरा आंनि गोसोआ सोलायबाय ओइ पुलिसा आंखौ हेंगारदोंलै गरमथारलै बे जेल सिङाव आरो थाम्फैबो अरसोयो नोंसोर गावसोरा थानो मोनबासो बुजिगोमोन दा मालायखौ बोरै बुजि मोननो मा जाबावनोलै रखरा मावला होनदोंना आङो गाज्रि खामानि फेनबो गैया गिसिबबो गैया रखरा ओइ माखौ एसेबां हाल्ला खालामबाय थादों नोंखौ होनांगौना थांनानै दाय मावनायनि सिगां नोंसोर बेफोर बाथ्राखौ मानो साना दासो मोनदोंना थै बेयावनो थैना था बाबु नाखौ दिनै आं एसेबां बुरजा मोनगोन होननानै सानथाराखैमोन
गोरान बुरजा जासिगोन र'। सानफ्रामबो आंहा ना गोरान बाथोन मोनजासिगोन। ना गोरान बाथोन मोनबाथ' आंनो जेबो नाङा, बेदरबो नांलाया, जेबो मैगं थाइगं नांलाया आंनो। नंगौ दे। थेवब्लाबो माबा नाया फिसा फिसाथार, गिदिर नायानो गैया। सेंना गोरैना गैथारा। बिदि ना फिसा फिसानो मोजां, गोथावथारबो जायो जानो, ओमफ्राय फोराननोबो बेसेबा मोजां जायो। सेंना गोरैनाखौ बोरैबा मुगैल'ल'सो मोनो आङो। नंगौ नंनाया, थेवब्लाबो सेंना गोरैना थाबा फाननो लांनो हागौमोन ना। फाननो लांनोथ' हागौमोन, ओमफ्राय दालाय सोर फाननो लाङो? दा आंखौबो फाननो लांनो होआना फोजोंसारा। आङो लांगौमोन आरो। नोंखौबोसो फाननो लांनो होआखै फोजोंसारादाया। माइबासो जायो दे, फाननो लांबा फाननो लांगौमोन आङो मोनबा। फाननो लांबाथाय खटक फैसा मोनो। बियोलाय होदोंआनो माथो फैसा। थेवब्लाबो बेखिनि फैसाजों थोआना, आरो फैसा नांबावगौ जोंफोरनो। नंगौबो दे, थोआथ' र'। फोजोंसारादाया जोंफोरनो नांगौ बायदि होनो हायाना। आरो फोजोंसारादायालाय जोंफोरनो बेसां होबाय थानो देनाय। बिनो गावनोबो नांगौना। आरो जोंलाय फोजोंसारादानि फैसाखौलाय मानो बिदि लाबाय थानो देनाय। नाङाना जोंफोरनो। नंगौ दे, मोनबाथ' लांनो हागौमोन, दा मोननायानो थायाखै, माखौथ' लांनो। थुदोथ' थांसै। र' नै मोनसे मोननै जाबोर दङ, बासिनि र'। न'आव बासिनो हागोन दे। र' एसेखौनोसो बासिथारनि र'। दादि आंहा मा जाबाय थादों आंसो मिन्थिगौ। मबाइलखौ आङो लाबोफाबाबो जागौमोन। फोजोंसारा आंखौ फन खालायदोंना खालायाखै, आरो आं खालायबाबा रिसिभ खालायगोन ना खालाया। आं थांसै खोनालै। थांनानै आङो फन हरनाय नायनि र', आंनि फनखौ रिसिभ खालायोना खालाया नायहैनि। ना ब्लकसो खालायना दोनबाय। दहायलाय ब्लक खालायाखैमोन र', रिसिभल'सो खालामाखैमोन। गोसोआ बेसेबा दुब दुब मावगासिनो आंहा। नोंसोर नङाबा थाथ' दे, आङो थांनि। र' जमा थांगोन माबा, दसेल'खौनो नेनो हाया नामा? माथो आंनि बिहारिखौसो लोगो मोनलायबाय, खुजात्रानि। मालाय आंनि बिहारि? आंनि बिबारि होननो नागिरदोंमोन आङो। माबा खुगायानो बिहारिसो थांदों आंनिया। जेबो नङा दे आब'। मा ना सारदों नामा? आयु, माथो बुरजाथार मोनदों नाखौनो। आब', माखासे मोनखादो बासा। मा नोंसोरो ना मोनजाथाराखै खोना न', बिनिखायनो ना सारनो फैलायबाय न'। आब' लाफाथि, ना मोनजायाबासो ना सारो नामा? नोंनो सोर खिन्थानाय? खुगा खुगा बुंनो फैयो नावमान गथ'आनोसो आंजों। मोनो मोननायालाय, थेवब्लाबो नोंसोरो मोनजाथाराना, बेनिखायनो सोंफ्लांदों आङो। आंखौ गाज्रि मोननाङा दे, सरि। सोर खिन्थानाय आब' जोंफोर मोनजाथारा होननानै? सोर खिन्थानाय नोंनो? खिन्थालाय। नोंसानिसाय बांसिनसो जायो जोंहा ना बेदर, नोंसासो जाथारा, खेफ्राथार। सोर खोन्थानाय नोंनोलाय जोंहा ना बेदर जाथारा होननानै, खेफ्रा होननानै? नोङो ओंखाय जोंहानि ओंखाम संहैनायखौ नायो, ओंखाम ओंख्रि संनायखौ खोब ओरैनो बानायना बुंनो फैयो। नोङो होनबा जोंहानि ओंखाम ओंख्रि संनायखौ नायफैयो हा लाफाथि आब'? जोंहाखौदि बुंदों नोङो ना बेदर मोनजाथारा होननानै? मोस्रोम, नोङो एसेबां खुगा दामग्रा जाबाय। गिदिर मानसिजों बोरै रायज्लायनांगौ नोङो मोनथिया हा? आं नोंनिसाय गिदिर ना उन्दै हा? खिन्थालाय। नोंलाय माथो होनबा जोंनिसाय एसेबां गिदिर मानसियानो मानोथ' सानै हनै बाथ्रा बुङा? नोंलाय माथो मानसिफोरजों बोरै रायज्लायनांगौ बेफोरखौ मोनथिनायानो थाङा जेबो। आरो आङो नंगौखौसो बुंदों लायो, नङैखौथ' बुङाखैना। नंगौ बाथ्रा बुंनायालाय मा गिदिर उन्दै दङ? न'आव थांसै। थौ। आङो मानसिखौ मानो बुथारथारनायमोन? बुथारथारनाङामोन आङो। रागायानो बाराद्राय आंनिया। आं दासो मोनथिबाय बाराद्राय राग खालायनाबो मोजां नङा होननानै। दासो फस्थायबाय आङो मानसिखौ बुथारालासिनो ओरैनो आखाइ आथिं सिफायना दोननानैबोथ' दोननो हागौमोन ना। मानो बुथारनायमोन आङो? बुथारनाङामोन आङो। दा मा जागोन? हे भगबान, मानसिया थैनाङा दे। बेफोरबायदि मानसिफोरा आथिं आखाइ बायना थानांगौ, जेन नेक्स्ट बार रावखौबो बिदि खालायनो हाया।
बेफोर गासिबो जोंहा थाख्ला बिफानि थाखाय जाजोबदों। बे बिफा सासेखौथ' आङो गारा आथिं आखाइ सिफायना दोनजोबगोन बारा आंजोंबा। आङो न'आव थानाय मोनबा होमबाना आङो बेफोर मानसिखौ लोगोखौनो मोननाय नङामोन। दा मालायनि न'आव थानानै बिबारिमोनखौ खबर लाहैनो गोनां जायो। आरो माथो मानसि बुथारबा जुमराजों मार साजा होखायोनो। दाथ' आंखौबो होगोनलै जुमराजाया। आंखौ दै गुदुं लुगोन खर'सो हागोन। दा मा जानांगौ? लाइमोन नोंसो? औ सोरथ' साननाय? आरो नों मा बेयाव फैनानै गाबबायसो थादों नामा? गाबा मा जानो देनाय, मानसि सासे बुथारदों आङो। बै मानसिया थैनाङामोनलै। दा मानसिया थैबा मा जागोन? ओइ माथो मानसि बुथारबा जुमराजाया साजा होसोयोनोलै, दै गुदुं लोयोनो आरो खर'जों हायोनो आरो मायबा मायबि साजा होसोयोनो। नंमारगौ ना माइदै? लाइमोन बेफोर बाथ्राया नंखायलै। मानसिफोरा सोरबा नुदों नामा? रावबोथ' नुवाखैना। थैनायनि उनावबा मा जायो रावबोथ' नुवाखैना। नंखायसो खोनादों न'? औ नंखायथ' आरो आसल दायनिगिरिया नों नङाथ', बै पापि मानसियासोमोन। नोङो बेखौ गावनि सेफटिनि थाखायसो बुथारनांगौ जादोंना। नोङो उफाय गैयिनि थाखायसो बुथारनांगौ जादोंना। नोङो जुदि मानसिखौ बुथारामोनबा खिजानिबा नोंजों गाज्रिबोथ' जानो हानायमोन ना। औ बेफोरबायदि मानसिखौलाय आरो सोर दोनगोन देनाय, बुखागोनानो। थेवब्लाबो थैयाबा मोजां जागौमोन आरो। आङो मानसिखौ ओरैनो आखाइ आथिं सिफायना दोनबाबो जागौमोन, बुथारद्रायनाङामोन। लाइमोन नोंबोथ' बेखौ बुथारनो होनना बुथाराखैमोन ना। औ अनजालु, आं बेखौ बुथारनो होनना बुथाराखैमोन। आरो आङो पापि बोरायखौ बुंखादोंमोन बेनिफ्राय थां, नङाबा आंजों बुजागोन होननानै। गैया, थेवब्लाबो थाङासैलै बियो। जाबाय आंजों साल्ला। थेवब्लाबो आं बेखौ बुथारथाराखैमोन आरो बेखौ थैगोन होनना सानाखैमोन। दे जाबाय जालांबाय। बेफोरबायदि गाज्रि आखलनि मानसिफोरालाय बुजागोनानो आरो बाराबा बुथारजागोनबो आरो।